जोंनो दसजन गाहाम जाबनाय सिख्ला मालाय हारिजों हाबा जास्लायस्लाय नंगौ नङा नंगौबा कमेन्ट खालाम नङाबा मेरा बॉयफ्रेंड मेरा है मेरा जों दानख्लाजोबगोन आं बे बर' सिख्ला माखासे दुनियानि खुरिया दंना हारसा हौवा गोसथोना बांगाल हौवाफोरजों गोसथोग्रा बर' सिख्लाबा जाय बांगालजों हाबा जानांगौ देथार जाजोबनांगौ मा खालि जै हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ'हाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय लोगोफोर ओमफ्राय दिनैनि टपिकआ जाहैबाय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो मिथिहां जादों खोमा नङा होमबा ओरैबायदि डेन्जार आरोखि मथथे आंना सालाया सिथर जादों बारा गोसा रायलायनो हाया अयथासार माने उदैबो बारा मलनो हाया बिदि जाखादों सोरनिबा सावसो मोनलाबायबाय नामा थ' लोगोफोर मा होनगोन फेसबुक नायग्रोमोना आङो नुदों जोंहा जन कार्जि ब्रादारा माने डिटेल्स नायदों बिनि डिटेल्सबो आरोखि सोर बियो माने मैया दाख्लैसो सासे बर' आइजोआ गुबुन जाथिजोंहाय बुथार जाबाय नङा होमबा गुबुन जाथिजोंहाय बुथार जाबाय जों बयबो मिथियो सासे बर' सिख्लाया फिन ससियेल मिडियायावहाय भाइराल जानायखौ नुबावबाय जे गोसोम मानसिजोंहाय माने रिल्स बानायलायनाय गोसोम मानसिजों फटक लालायलायनाय आरोखि बैफोरबायदिखौ दिनैनि दिनाव मा होनगोन हाजार बादा होयो हाजार बुङो गुबुन जातिजों जेबो लेना देना खालामनाङा सिथाब खालामनाङा गुबुन जातिजों गोसो थोलायनाङा गुबुन जातिजोंहाय रिलेशनशिप लाखिनाङा गिया हाजार बुं हाजार बुथार जा हाजार बुं घन्टा नाङा बेफोरबायदि आन्थन उनावहाय मा जासिगोन सोरजोंबा बुथार जाब्ला रायजो राजाखौ नांसिगोन बोरै जास्टिस नांगौ मा नांगोन न्याय नांगौ होननानै रायजो राजाखौ लानानैहाय गिदिंसिगोन लाजिया साला सुवादफोर मैया दाख्लैसो नै जोङो जानानै थानायखौ नुखाबाय गुबुन जातिजोंहाय बुथार जानाय ओमफ्रायहाय दिनैनो नै बेफोरबायदि माने भाइरालआ जाबावबाय लाजिदोंना लाजियाखैब्रा जोंनि माखासे बर' सिख्लाफ्रालाय बेफोरबायदियाथ' गाथार जायो देथार जायो खना लांनानै इउज खालामखांनानै बुथार जायो बुरबक गोबोरखि जाग्रा साला सुवाद दिनै एकदम बेफोरबायदियाथ' दानख्लाब जायो खना लांनानै इउज खालामखांनायनि उनावहाय बेफोरबायदि बुथार जानायखौ नुसे खोनासे नुखानानैबो मिन्थिखानानैबो मानो बे गुबुन जातिफोरजोंहाय गोसो थोलायो मानो सिथाब थायोब्रा खर'फ्रा गुदुं जाजोब्बाय नै बारा गोबाव गैया नोङो जोंहा मेन माबाया नागिरगासिनो नोंसोरखौहाय साला लाजिगोन लाजिया ओरैबायदि माने दा बुंसै सोरबा बायदिया दायो बैफोरबायदि भिडिअखौ नुयोब्ला जोंफोरनि बेफोर भिडिअखौ नुयोब्ला दायसो जाबावगोन केस होगोन नोंखौ होननायफोरबायदिसो थांबावगोन ओरैबायदि माने लासिं सिंखा आरोखि लोगोफोर आयु बुंबाबो मानिया एकदम ससियेल मिडियायावहाय मा नायगोन देखायनाय आरो गोबां बुङो गोबां हिनजावफ्रा बुङो गोबांनि गेजेरावहाय माखासे सिख्लाफ्रा बुङो बर' सेंग्राफ्रालायनो अननो रोङा बर' सेंग्राफ्रा जुमाय फाग्ला मोजांखौ सायख' बासिनानै लाब्रा जुमाय फाग्लाखौ दाला खामानि मावा दाङा बैफोरबायदिखौ दाला गोबां दंसैथ' जोंनि गेजेरावबो मोजां सेंग्राफोर बर' सेंग्राफोर नङा होमबा सोरबा मोजां इडुकेसन लानाय दं सोरबा बायदिया साख्रि लानाय दङ जोंनि बर'नि गेजेरावबो सेंग्राफ्रा नङा होमबा दिनै बैफोरबायदिखौ नागिरना लाना जोंनि बर'फ्रा बैफोरबायदि नङा जुमाय फाग्लाब्लाबो अनो नङा होमबा सोरबा बायदिया मावा दाङाब्लाबो गावनि हिनजावखौ अनो मावा दाङाथ' दानि जुगाव सोर सानो सोर जाहोनो नङा होमबा हाबा जाखांनानै सेंग्रा समावसो एसे एनैया उदां थागोन जेनेबा मावा दाङा बिमा बिफानि आमोलाव जानाय नालाय नङा होमबा
दिनै बैफोरबायदिखौहाय बैफोरबायदि मानसिया हाबा जाखांबा सुद्रायो नङा होमबा दिनै गावनि माबाखौहाय हिनजावखौ जाहोनो थाखायथ' खस्थ' खालामखानांगोन बैफोरबायदि जायो नाथाय एकदम ओरैबायदि मुगैयो बर' सिख्लाफ्रा बर' जाथिखौ ओमफ्राय गुबुनजों थांसिगोन गोसो थोलायसिगोन बिमा बिफायाबो बादा होआ नङा होमबा बिमा बिफानिबो दाय दङ बैफोरबायदिया बिमा बिफायाबो गावनि फिसाफोरखौहाय एसे थाल ला फुथार जाखांबा बिमा बिफायाबो रायजो राजाखौ नायगिरनाङा रायजो राजाखौ लानानैहाय जास्टिस बिनो नायगिरनाङा बिनि दायनिगिरि बिनि गोरोन्थिया सोरनि जागोन नोंसोर बिमा बिफानि जागोन नङा होमबा दिनै दुखु मोननानै लाब गैया जाय बिमा बिफा दिनै बेखौ जायैनि फुथार जायैनि सिगांनो बिमा बिफाया एसे थाल लानानै गावनि फिसाखौ सिखाय जोंफोर बुंनांलाया नङा होमबा दिनै जों खोब लाजिथावना ओरैबायदि आरोखि आंना बयफ्रेन्डनो हिन्दीयाव मा होनदों खोनादोंना नोंथांमोना जोबनायाव नायबानो जाबाय माने ये मेरा बयफ्रेन्ड है तेरी तो साला ओरैबायदि माने बिमा बिफाया ओरैबायदि थाल लानांगौ गावनि फिसाजोफोरखौ बबेयाव जादों बबेयाव खिदों बबेयाव हासुदों हा बैफोरबायदिखौ उदिस लानो दरखार गैया हगारना हो फुथार जाखांबा ओमफ्राय नायगिर रायजो राजाखौ ला सोरबा आफाद अबेबा आफादखौ लोगो ला नाय माबा है जास्टिस बिहो अबेबा कर्टआव केस हो बिनि सिगां जायैनि सिगांनो बिमा बिफाया हमथानांगौ नङा होमबा लोगोफोर बै रिल्स भिडिअखौ नायनानै लालाय नहीं मेरा बॉयफ्रेंड मेरा है मेरा बॉयफ्रेंड जोंनो दसजन गाहाम जाबनाय सिख्ला मालाय हारिजों हाबा जास्लायस्लाय नंगौ नङा नंगौबा कमेन्ट खालाम नङाबा कमेन्ट दा खालाम मालाय हारिजोंसो हाबा जास्लायस्लाय जोङो दसजन ला दरखार गैया जेबो नङा बर'जों बर' सापर्टसो जालायबावगोन मालाय हारिजों हाबा जास्लायस्लाय बिदि बुथारस्लायस्लाय बुथार जास्लायस्लाय जोङो दसजन जाबगोन माथो लायो आंबो दाबो आंनो लागोन बिदिबा बाराबा जोङोलै आहा जायो जोबनांगौ जाय हारसाजों हाबा जायो होबाय आं खिन्थु गवा नैबे 36टा हाथायनि सावा नांजोबनांगौ जायनो हारसाखौ गोसोगोन बांगालजों खारगोन दिथार जानांगौ ओमफ्राय जों खोनानांगौ बे बाथ्राखौ मिनिगोनसो जों बे टाइमाव सारादु होलै डाइरेक्टनो खोथा गैया दिथाराखै सारादु होखानाय बेफोरबायदि मानसिखौ